Hello guys, follow growing talk about about so guys pelai moसे गोदान भिडिअ लानानै so guys जों उनाव thumbnail title लानानै मिथिखादों बुजिखादों जों सोरनि सोमोन्दै रायलायगोन so guys मोनसे गोदान दावराव दावसि जाय सोलिदों सोनिया कुइन आरो बिथांनि सेकेन्ड हासबेन्डनि गेजेराव so guys मोनसे बहुत मने गम्भीर दावराव दावसि जागासिनो ससियेल मिडियायाव पोस्ट खालामगासिनो दायो सोनिया कुइना जे बिनि हौवानि सोमोन्दै जे आंखौ थगायबाय माबायनानै गिबियावनो नोंथांमोना नैबे पोस्टखौ नायगोन so guys नैबे पोस्टनि हिसाबैबा जे सोनिया कुइना बुंदों आरोना जे गावनि बिनि हासबेन्डखौ सोरबा मेक्स होननाय सुबुङा जेनेबा लोगोआव लांफानानै सोरबा हिनजावफोरजों बेरायनानै गाज्रि खालामबाय होनना बुंदों सोनिया गावनि पोस्टआव लोगोसे बिथाङा आरो मोनसेबाव पोस्ट खालामदों नैबेखौ नायनो हागोन नोंथांमोना आरो बेयावबो बुंदों दि आंनि बिदि थगायसुला हौवाखौ सेंग्राखौ नाङा होनना बुंदों आरोना गावनि जुन्थु पोस्टआव स' दायो बर्तमान सोनिया कुइननिफ्राय जेबो भिडिअ बानायनानै जेनेबा बुङाखै जे बिनि हौवाया बेखौ थगायबाय माबाय होननानै जेनेबा बुंथ'वाखै आरोना स' आरो बिनि हौवानिफ्रायबो जेबो बर्तमान फैथ'वाखै बुंनाय स' दायो जों नुगोन लासैनो जे बिथाङा आसलथे मा सोलिगासिनो बिसोर सानैनि गेजेराव स' सोनिया कुइना जुदि गावनो डाइरेक्ट जुदि भिडिअ मा होनो बानायनानै बुंबा जों क्लियारलि बुजिगौमोन नङा होमबा रिल लाइफ आरो रियेल लाइफ बहुत डिफरेन्स थायो सोनिया कुइननि जुन्थु रिलफोरखौ नायबाथाय बिनि हौवाजों जे बहुत हेपि फेमिलि फिसाजो सासे जेनेबा गुबुननि फिसाजोबाबो गावनि फिसाजो हिसाबै थाबाय नङा ना आरो लोगोसे सेकेन्ड हासबेन्ड आरो गाव साथामनि जुन्थु रिल नायबाथाय बहुत हेपि फेमिलि बायदि नुङो खिन्थु नुनायाव जेरै बिदि नङा बिथांमोननि गेजेराव एसे दावराव दावसि सोमजिगासिनो स' दायो खोथाया जाबाय दे जुन्थु सोनिया कुइना बुंदों जे सोरबा मेक्स होननाय सेंग्राया जे सोनिया कुइननि हौवाखौ जेनेबा लांनानै गाज्रि खालामबाय होनना बुंदों आं मोनसे खोथा बुंनो सानदों बे टपिकखौ लानानै जे सासे मानसिखौ ना गाव गोसो जायाबा रावबो गाज्रि खालामनो हाया मिथिगौ जुदि गोसोआ फिक्स थारबा जेनेबा आं नोंजोंनो थाथारगोन आं नोंनिनो हौवाखा हिनजाव दंखायो होननाय जुदि बे गोसोआव साननाय दंबा बे मानसिखौ रावबो मा होनो गाज्रि खालामनो हाया सोरबा जेनेबा लांनानै सोरबा हिनजावजों बेरायनानै जेनेबा गाज्रि खालामनो हाखाया आरोना बे गेरेन्टि खोथाखौ आं लिरनानै हायो मिथिबाय स' दायो मेन खोथा जायो दा दासो मेन दावराव दावसिया दासो जासिगोन जे सोनिया कुइना फार्स्ट टाइमाव जुन्थु मा होनो सेकेन्ड हासबेन्ड लादोंमोन बे टाइमाव बहुत बायदिसिना खोथा बुंदोंमोन बिथाङा बहुत मानसिखौ रायदोंमोन बुंदोंमोन जेनेबा बहुत खोथा बुंलांदों खिन्थु बिथाङा दायो गोसोआव थानाय नङा खिन्थु जाय मानसिफोरखौ बुंदोंमोन बिथाङा बे खिन्थु मा होनो बेहा गोसोआव थागोन स' दासो मेन दावराव दावसि जासिगोन स' दायो गोबां मानसिया दायो सोनिया कुइनखौ जेनेबा जाहा थाहा बुंनाया सुरु जाखासिगोन आरोना आं जिबायदि नुदों गाइस स' नोंथांमोना दायो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै जाबाय जे नैबे निउसआ गासिनाव मोननांगौ दायो जों नेनानै थानोसै सोर माबायदि खोथा बुङो जे सोनिया कुइन आरो बिनि हासबेन्डनि गेजेराव जुन्थु दावराव दावसि जानाय बिनि सोमोन्दै मा बुङो बेखौ जों नायनो थाखाय नेनानै थानोसै